जोङो ना सारनो थांदों दायो थांगासिनो दङ नाखौ मोनो ना मोनाथाय दायो जोङो थांगासिनो दङ मोनथारसिगोन ओइ बे दलं नुहुरनायानो बे दलं खिनियावनो जोङो सारगोन नाखौ फार्स्ट टाइम सारगोन बेयावनो फार्स्ट सारगोन अन्थाइ गोजालै अन्थाइ गोजा गानलुना जलदब सिरिगोन नोङो एफा अन्थाइ दं नै मा मोनो जोंना आसोला बिराद दिगदार थांफानोल' नागिरो बाल्थिङाबो बोरायथार सिमेन्ट गलायनायसोमोन बेखौनो ना लाग्रा बनायदो जोङो नायदो नाया माबेसे मोनखो नै बारलायलायदो बिराद ना दङ ना फिथिख्रि बwtiya नाथुर बिराद दङ मेरलाखा जाबायब्रा नै नाया गुफुरथार नै आइदै नै मोनगोनलै सकिबि नै खन लाथाबना होब्रा एसां नै गसना बिराद दिस्टार्बथार ना सारदों बिराद दिस्टार्बथार जोंना ना सारदों बाजानासो फैखाबाय दैया गोथौथार लाबो नांदों होनखादोंना नोङो ने दे जोङो नाखौ सारखांबाय बेनिफ्रायनो थांसिगोन न'आव जोङो नाखौ न'आवसो खिथाहैनोसै बेसे बुरजा मोनदों न'आव थांग्रोनानै खेबहैनोसै आरामनो सानद्रियाव दोननानै जोङो न' मोनफैबाय जोङो नै ना फिथिख्रि गिदिरथार नै नाया नायदो नै बिदि समानानो नाथुर दं ना बामि दं ना फिथिख्रि दं ना bwtiya दं आधा केजि जागोनदां गासै गिदिरथार नै बामियाबो मासे नै गिदिरथार खै फुट गोलाव मिथिया नै बे सिंथि हाबबोबाय